बोरो आंनि टारगेटआ नेक्स्ट अलिम्पिकआव आं सनानि मेडेल लाथारगोन गाला सना थासेयावबो सनानि मेडेल निमाहा होदो आफा बिदिब्ला 5G मबाइलखौनो गंसे लादोनि नै 5G मा बेबादि मोना नै सुदो मोनमारा दा नै हख्लाय आं सानदोंमोन सुदो नोंहा बुस्थुआ खवाद दाबो जोबाखै No, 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 no. Oh, no. बाद्रायबाय नोंहा गावनि बिफाखौनो बुथारनो नागिरबाय नोंहा हाब्रुआवबो फामि बिबार बारो आरो बिफायाबो फिसाज्लाखौ होखारो राजखुंगुर गाला नोंहा जेबो जाला नोंजोंसो जेबो जाला माबाफोर राहा लादो नैबे दुर्गा फुजायाव 3 खर' गेदेर मेला जागोन आरो जों बैयाव थांगोन आरो बैनि राजाजों 1 vs 1 फ्रि फायार बेटेल नांगोन आरो बे खेबाव बै नुब्रा राजाखौ गासै राउन्डआवनो फेजेनगोन आं नाथाय बेजों मा जानो खोनादों राजाया हेकारसोनो राजखुंग्रि सना राजखुंग्रि हीरा आरो राजखुंग्रि रुपानि अन्डलाव फैदों दायो राजखुंगुर बाला प्र बेदों रेडि जादो बे खेबाव मा नों आंखौ फेजेननो सानदों थांनाय बोसोरावथ' लकडाउननि थाखाय नो एन्ट्रि जानानै थाबाय नाथाय बे खेबाव डिजे आलक आरो कं नाथाय बेनि सिगां जइन फिसआ बोरो जइन फिस नङा थांखौसो लाबोदों आं आययो बे थांखौ गोजामा प्लेयार्सआ डाबल स्पिडजों गेलेनो हायो गेदेर एनिमिखौबो नक आउट खालामनो हायो आरो मा बुंबावनो बेनि बेसेना रावजोंबो रुजुजाया महाराज बोरो माबादि थांखु